ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि आरोबाव बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। उनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनियाव खालि कमेन्ट्स भिडिअल' जेरै दासान्दि जागासिनो दङ मानोना गोबांथार दिनै कमेन्ट्सफोर दंफैयोखाय आरो बिथांमोननो खोथा होनायखाय बिथांमोननि कमेन्टनि सायाव दे आं भिडिअ लाबोगोन आरो बिथांमोनाबो आंखौ रिक्वेस्ट खालामनायखाय दिनै आङो सम मोनबानो बिथांमोननि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोगासिनो दं हानाय मानिनिफ्राय आरोखि आंनि स्मल नलेज आरो बा आंनि रोंनायनिफ्राय। उनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैबो सासे सारनि बा सासे कमेन्टारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे बाथ्राखौ खोनानो मोनैखौ खोनानो मोनगोन, मिथिनो मोनैखौ मिथिनो मोनगोन होननानै जोंनि बा आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो बा जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफा बयनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना सिनायथि होनोसैलाय बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट बिथाङा दिनै लिरनानै हरदोंलाय। उनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांनि नामानो जाबाय सोमावस बर' आरो जे बिथांनि जे कमेन्ट बेयो इनायनो गोबाव जाबायमोन होननानै दिनै आङो बुंगोन आरो जुदि बिथां सोमावस बर'आ आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरदों। आरो दिनै बेल' नङा बिथां सोमावस बर'खौ आं स्पेसियेलि दिनैनि बे गावनि जे कमेन्ट मेसेज भिडिअ बेयाव आङो स्पेसियेलि आं बिथांखौ वेलकाम खालामदों आरो आंनिफ्राय बिथांखौ थेंक इउबो दिनै आं जासिहरदों आंनो बे कमेन्टखौ हरनायनि थाखाय। अब्ला बे समाव फैदो बिथां सोमावस बर'आ आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आं बे समाव फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय। आं फरायनि बिथाङा बेबायदि लिरहरदों आरोखि ना, सार आं बाथौ धोरोमनिब्लाबो मोनसे सोंथिनि फिननायखौ जोबोरैनो मिथिनो लुबैयो। पाप मावनाय मानसिया अरनि लैथो बा नोरोगाव थांखांनायनि उनावहाय उदां जाफिननो हागोन ना हाया बेनि बागै भिडिअ लाबो सार। खोनाबायना अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सोमावस बर'आ आंनो मा कमेन्ट हरदों। दिनै जोङो साफ्रोमबो मिथिगौ बा जोंनि ख्रिस्टियान बिथिङाव दिनै जों मिथिगौ जायफ्रा फोरबो जिशु ख्रिस्ट'नि बा इसोरनि गोथां बिजाबाव नाम लिरजानाय गैया, नामखौ मोननो हायाखै आरो जायफ्रा पापी पापजों बुंफबनाय इसोरनि आयेनफोरखौ मानियाखै बिथांमोना सोरगोआव जायगा गैथ्रा, बिथांमोना नोरोगावसो होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाबो बा इसोर जिशु ख्रिस्टआबो दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो। आरो बे नोरोगा दिनै बेबायदि जायगा जों बयबो मिथिगौ बेयाव अरनि सागोर होननानै जों दिनै मिथिनो मोनो आरो बे अरा दिनै गोमोरनो रोङै अर आरो बे नोरोगा अरायबोनि थाखाय होननानै जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय साफ्रोमबो दिनै मिथिगौ। आरो बेयाव सोर थांगोन जायफ्रा पापी पाप मावनाय ना बिथांमोनानो बे जायगायाव दिनै थांनो नांथारगोन आरो इसोरानो बिथांमोनखौ थिनहरथारगोन आरोखि थांथारनो नांथारगोन। बेखौनो बिथां सोमावस बर'आ बे अरनिफ्राय बा बे नोरोगाव बे अराव थांखांनायनि उनावहाय आरोबाव बे अरनिफ्राय मा बासायजानाय बा उदां जाफिननो हागोन ना हाया, बासायजाफिननो हागोन ना हाया बेबायदि नोरोगनिफ्राय दिनै बेखौनो दिनै मिथिनो लुबैनानै जानांगौ बिथां सोमावस बर'आ आंनो बे कमेन्टखौ हरदों। उनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सोमावस बर'जों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ फैदो जोङो मिथिनानै लादिनि जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेनि सायाव मा बुंदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन आरो मोनसे घटनाखौबो नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोगोन। बेनि सिगां अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर
जोंनि ख्रिस्टियानफोरनि मथेब्ला बियो न' माब्लाबाबो जानो हाया जोंनि बाइबेलनि मथेब्ला बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि बिथिङाव जायफ्रा नोरगाव थांबाय गावसिनि पाप मावनायनि थाखाय जायफ्रा नोरगाव थांनांबाय ना बिथांमोनखौ इसोरा फिन माब्लाबाबो बासायबावनाय नङा बिथांमोनखौ माब्लाबाबो बेबायदि नोरगनिफ्राय उदां बा बासायफिननो बा बासायफिनथारनाय नङा दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौसो फोरोङो मिथिबायना जायफ्रा गावसोरनि पापनि थाखाय पाप मावनायनि थाखाय नोरगाव थांनांबाय बिथांमोना सेकेन्ड चान्स बासायजाबावनायनि आर दिनै गैया मानो होननानै बुङोब्ला गोथाङै थांनानै थासान्दियावनो मोजां समावनो बिथांमोना बा जों दिनै खोनाखादोंमोन मोजां बाथ्राखौ जे पाप मावब्ला नोरगाव थांगोन गाज्रि मावोब्ला सोरगो रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा बेखौ दिनै जों अलरेडि दिनै जों खोनाखाबाय आरो दाबो जों दिनै खोनागासिनो दङ बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि इसोरा बा जोंनि ख्रिस्टियानफोरनि बिथिङाव बियो थारैनो रोखा जे नोरगाव थांखांनायनि उनाव माब्लाबाबो उदां जाफिननो हाया बा इसोरजों बासायजानायखौ माब्लाबाबो मोनफिननो हाया बिथांमोना अरायबोनि थाखायनो नोरगाव सैनो नांगोन आरो आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय बे नोरगा गोमोरनो रोङै मोनसे अरनि सागा आरो दिनै बेल' नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौनो आङो दिनै मिथिहोबाव भिडिअनि गेजेरजों मा गोथाङै थानाय समावनो जों इसोरखौ खुलुमनो नांगोन इसोरखौ फोथायनो नांगोन गोथाङै बा मोजाङै थासान्दियावनो थैयैनि सिगांनो जों मोजां इसोरनि आदेशफोरखौ मोजां गियान मोजां आखल आखुफोरजों जों दिनै थांनानै थानो नांगोन बे संसाराव इसोरखौ फोथायनो नांगोन खुलुमनो नांगोन आरो इसोरनि बा जिसु ख्रिस्टनि आयेनखौ जों सिफायनो मोनथारनाय नङा दिनै बे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेदेर मोनसे फोरोंनाय आरो फोथायनाय आरो गाहाम बाथ्राया दिनै बेखौनो जोंनो फोरोङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेयो सोरबा सासे मानसिनि दिनै बियो राव नङा जे बाइबेलखौ लिरनायावहाय दिनै 1600 बोसोर दिनै नांदोंमोन दिनै बै बाथ्राफ्रा दिनै जोंनो बेखौनो फोरोङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनोसै नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय आरो जायफ्रा दासिमबो पापआवनो गोग्लैनानै दङ आरो पाप मावनानै दङ आं बिथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो रिक्वेस्ट खालामो खावलायो फै गाज्रि हाबा मावनायनिफ्राय थगायनाय मानसि सिथारनाय जिनाहारि खालामनाय गाज्रि हाबा मावनायनिफ्राय बेफोर गासैखौबो नागारनानै फै जों मोजां हाबा मावदिनि इसोरनि आयेनाव जोङो थानि जेन इसोरजोंबो बासायजानायखौ जेन जों मोननो हायो नङाब्ला जोङो थैखांनायनि उनावब्लाबो जोङो नोरगाव थांनो नांगोन ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 25 बालाबनि 46 सिरियावहाय बेबादि बुंदों Gospel of Matthew chapter 25 verses 46 Dear friends and dear viewers there is written like this the word of God जोबनायाव बिसोरखौ जोबनो गैयै सैनांगोननि जायगायाव थोनहरगोन नाथाय धोरोमियाफ्रा जोबनो गैयै गोथांनि रायजोआव थांगोन खोनाबायना मा होननानै बुंदों जोबनायाव होनदों बिसोरखौ जायफ्रा पापी पाप मावनानै दङ बेबायदि मानसिफोरखौ बिथांमोनखौ जोबनो गैयै सैनांनायनि जायगायाव थोनहरगोन अरायबोनि सैनांनाय जोबनो गैयै सैनांनायनि जायगायाव थोनहरगोन आरो जायफ्रा धोरोमिया बिथांमोना मा गोथांनि रायजोआव अरायबोनि थाखाय बिथांमोना हाबगोन ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो मा माब्लाबाबो नोरगनिफ्राय बासायजाफिननो जों हाथारनाय नङा आरो मोनसे बाइबेल सिरि बा मोनसे बाइबेलनिफ्राय मोनसे घटना नोंथांमोना आङो फरायनानै खोनासंनो गोसो जादों नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय आङो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्रायनो ना गोथार बाइबेलनिफ्रायनो आं खोब गोख्रै फरायनानै खोनासंहोगोन मानोना भिडिअआ गोलाव जायो बेयाव मोनसे घटना दंमोन थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां लुकासनि 16 बालाबनि 19 सिरिनिफ्राय 36 सिरिसिम फरायनानै खोनासंहोनि Gospel of Luke chapter 16 verses 19 to 31 फरायनि जिसुनि मुङै खोनासंबानो जाबाय आरोखि बेवहाय थैनायनिफ्राय बा नोरगनिफ्राय उदां दंना गैया धोनि आरो लाजार बे सानै मानसिनि घटना
सासे बिराद गिदिर धोनि दंमोन आरो सासे बेबायदि निखावरि दंमोन बिनि नामानो जाबाय लाजार खोनासंबानो जाबाय सासे धोनि मानसि दंमोन बियो फान्थाव रंनि हि आरो बेसेन गोसा खसाबफोर गाननानै सानफ्रामबो जोंथा माथायै रंजा बाजा खामियोमोन बे धोनिनि लांगोनायाव गाराय जाफबनाय लाजार मुंनि सासे हावरियाखौ दोनफैफ्लायोमोन बियो बे धोनिनि आरांगानिफ्राय गोग्लैनायखौनो जानानै उदै सुफुंनो हास्थायोमोन सैमाफ्राबो बेनि गारायफोरखौ सोलायोमोन जेब्ला हावरिया मानसिया थैयो अब्ला आर्फफ्रा बिखौ लांनानै आब्राहामजों बामजा हैहोदों बे धोनियाबो थैनानै फबजाबाय आरो नोरोगाव सैनांनाय समाव जेब्ला नायदावो अब्ला बियो गोजानाव आब्राहामखौ आरो बेजों लोगोसे लाजारखौ नुहुरदों आरो बियो गोबारै बेबायदि गाबज्रिदों ओ आफा आब्राहाम आंखौ अनखांदो आरो आसिखौ दैयाव सोमनानै आंनि सालायाव फुसुनो थाखाय लाजारखौ बेयाव थोनहरदो मानोना आं अरनि गेजेराव आइखां बायखां जानानै दं नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय नाथाय आब्राहामा होनदों आं बिसा गोसोखां नों गोथाङै थानाय समाव थोजासे सुख मोनखाबाय आरो लाजारा हाजासे दुखु सैनांदोंमोन दा बेयाव बिहा गोजोननाय मोनदों आरो नोंहा बेयाव आइखां बायखां जादों बेफोरखौ नागारनानैबो नों आरो जोंनि गेजेराव ग्रं ग्रं हाखर दं बेनिखायनो बेनिफ्राय सोरबाया थांनो गोसो जाब्लाबो नोंसोरनियाव बारलांनो हाया आरो बेनिफ्राय जोंनियाव फैनो सोरबाया गोसो दंब्लाबो रावबो बारबोनो हाया अब्ला धोनिया होनदों आफा आब्राहाम आं नोंनियाव खावलायो अन्नानै लाजारखौ आफानि न'आव थोनहरदो मानोना आंहा न'आव साबा फंबायफोर दं बियो थांनानै बिसोरखौ साबधान खालामहैथों नङाब्ला बिसोरबो बे आइखां बायखांनि जायगायाव सफैगोन आब्राहामा होनबाय नोंनि फंबायफोरखौ साबधान होनो मसी आरो नाबिफोर दं बिसोरनि बाथ्राफोरखौनो नोंनि फंबायफ्रा खोनासंथों धोनिया बुंफिनदों नङा आफा आब्राहाम गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै साखि होब्ला बिसोर गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसोफिनगोन नाथाय आब्राहामा होनबाय बिसोरो मसी आरो नाबिफोरनि बाथ्राखौ खोनासङाब्ला गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै साखि होब्लाबो फोथायनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव मा बुंदों ना जुदि सोरबा नोरोगाव दङब्ला ना गोनां गेदेरा नोरोगाव मा थांनांबाय थैनायनि उनाव आरो सोरगोआव लाजार गोरिब लाजार आरो लाजारखौ आब्राहामनि फेन्दायाव बामजाहैनायखौ नुनानै जेब्ला सोरगो फारसे नायदावो अब्ला आब्राहाम आरो लाजारखौ नुहुरनानै बेबायदि होनदों माने गाव आसियाव सोमब्रनानै गावनि सालायाव दै होफैथों होननानै एसेब्लाबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों गाहामथारै खोनाबाय बेयाव सोरगो नोरोगनि बाथ्रा बुंदों बेयाव माब्लाबाबो सोरगोनिफ्राय नोरोगाव थांनो हाया आरो नोरोगनिफ्रायबो सोरगोआव थांफिननो हाया मानोना गेजेराव ग्रं ग्रं हाखर दं होननानै बुंदों गोसो जाब्लाबो रावबो थांनो फैनो हाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोरोगा जाहैबाय अरायबोनि थाखाय जोबथा सैनांनाय आरो बे नोरोगाव मानसिनि जिउआ सहैयोब्ला मानसिनि जिउआबो थैनो रोङा होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा इसोरनि आयेनखौ सिफायनानै दङ गाज्रि पाप मावनानै साबधान जादो आरो बेनिफ्राय फिनफिनदो मोजां लामायाव आगान सुरफिनदो हामबायसै अनस्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां समाज बर'नि कमेन्टनि गेजेरजों जों दिनै बेखौनो मिथिनो मोनो जे नोरोगाव जेब्ला सहैगोन नोरोगनिफ्राय उदां बा बासायजानाय माब्लाबाबो गैफिना मानोना नोरोगा अरायबोनि थाखाय इसोरजों सेपारेट खालामजाखानायखा हामबायसै अनस्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय